रंजालि बैसागु फोरबोआ नोंथांमोननि गेजेराव गमामायैनो गासै सानबाल' दंसै। नंगौ, रंजालि बैसागु फोरबोनि सिगांनो बड'लेण्डनि मिथिसार जानाय बावखुंग्रि फोरबोआबो दायो खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैबाय। बोसोरै रोजा रोजा बावखुंग्रि हाजो गाखोग्रा सुबुंफोरनि बाना जानायखौ नुनो मोनबोदों। थारैनो बे खेबावबो गोबां सुबुंफोरनि हांखुर जालायनाय गोसोजों बावखुंग्रि हाजोखौ गाखोहैगोना रोखा। मानोना बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायनि 10थि बावखुंग्रि फोरबोखौ मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों क'क्राझारनि हरनागुरिजों नांजाबनाय बावखुंग्रि हाजोआव गाजा गोमजायै खुंगोन। बिटिआर सरकारनि दावबाय बिफाननि बानजायनायाव बे मुंदांखा फोरबोखौ फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिलसिम खुंनो बे समाव आबुङै लाहार-फाहार जाबाय। गासै सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंनो लानाय बे खेबनि 10थि बावखुंग्रि फोरबोनि गिबि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मेन गेटखौ बेखेवनानै होगोन। मख'नो गोनांदि बे खेबनि बावखुंग्रि फोरबोआव माराथन खारनाय, इन्डिजिनियास गेम्स, साइक्लिं, बैसागु मोसानाय, हौवा हिन्जावफोरनि हाजो गाखोनाय आरो दोरोङारि जाग्रा आदार संनाय खावनायनि बादायलायनायफोरखौ फारियै खुंफुंगोन। बेनि उनाव फोरबोनि 3थि सानखालि गेवलां मेल आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि मोसानायखौ दिन्थिफुंगोन। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।